खुलुमबाय गिबियाव नायग्रो नोंथांमोनखौ गासैखौबो सोंलांबरना लाग्रोनाय जाबाय नोंथांमोननि थाखाय दिनै मोनसे मोजां रादाबा ओंखारना फैबाय नोंथांमोना पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 अनसुंथाइनि फैसाखौ मोननो हासिगोन दे जोंहा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दा बावैसो सहिखौ होबाय फैसा सोनानै हरनो थाखाय सिगनेचारखौ बिथाङा दा बावैसो होदों दे नोंथांमोनाथ' मिथिखागौ प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा मैयासो प्राइम मिनिस्टार सिटनि थाखाय समायखिराखौ लादों बेखौथ' नोंथांमोना गासैबो मिथिखादों दा समायखिरा लाखांनाय लोगोनो बिथाङा दिनै बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ सोनो थाखाय गिबि सिगनेचारखौ बिथाङा दायो होजेनबाय दे फार्स्ट खामानिखौ दायो नोंथांमोननिया बेनो आरो पीएम किसाननि बे 17 अनसुंथाइनि फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव सोनानै हरनो थाखाय बिथाङा गिबि खामानिखौनो बे नैबे पीएम किसाननि खामानिखौ मावनानै होग्रोबाय एबा सिगनेचारखौ बिथाङा गिबियावनो होग्रोदों दे जेबो खामानिखौ बिनि सिगाङाव बियो जेबो मावाखै मैया समायखिरा लाखांनाय लोगोनो दिनै बिथाङा गिबि सिगनेचार मानिखौ होदों पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 अनसुंथाइनि फैसाखौ नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव सोना हरनो थाखाय बे सिगनेचारखौ बिथाङा दिनै गिबियै होजेनबाय दे दा बेसो जादों आरो खोथाया नोंथांमोना पीएम किसाननि बे 17 अनसुंथाइनि फैसाखौ माला मोननो हागोन एबा बेंक एकाउन्टाव नोंथांमोननियाव माला हाबफैगोन आरो बेल' नङा दे आं बेखौबो खोन्थाहरनो सानदों एबाराव गोबां मानसिफ्रानो पीएम किसाननि फैसाखौ मोननो थांगासिनो दङ नोंथांमोना नायनो हागोन नै गासै अल ओभार इन्डियायावनो 9.3 कौटि आबादारिफ्रा फैसा मोननो हागोन पीएम किसान बे 17 अनसुंथाइनि फैसाखौ गासै फैसाया बेसेबां जागोननो 20,000 कौटिनिबो बारा बेहाय फैसाखौ सोनानै हरगोन अब्ला नोंथांमोना साननानै नायदो जायफोर नोंथांमोननिया एफडिअ प्रसिड न' जानानै थानाय फान्ड्स ट्रान्सफार अर्डारखौ नोंथांमोना मोनाखैमोन सिगाङाव नोंथांमोना एबाराव फैसाखौ मोननो हागोन दे नोंथाङा 17 अनसुंथाइनि फैसाखौ एफडिअ प्रसिडनि थाखाय एफडिअ प्रसिडा न' जानायनि थाखाय नोंथाङा फैसाया थाबथाना दंमोनबा एबाराव नोंथाङा नैबे 17 अनसुंथाइनि फैसायाव जयै मोनफागोन दे माने नोंथाङा सोरबा 4,000 मोननो हासिगोन सोरबा 6,000 मोननो हागोन सोरबा 8,000 मोननो हागोन दा बेनिखायनो नोंथांमोना मा खालामनो हायो दायो गावबागावनि स्टेटासखौ पीएम किसान सम्मान निधि योजनानि अफिसियेल वेबसाइटआव थांना नोंथांमोना चेक खालामबाय थाबानो जाबाय जाहाथे नोंथांमोना नायनो हायो एफडिअ प्रसिडा नोंथांनिया येस जागोन ना जायाखै दा बिनिफ्राय सिगनेचार होनायखौबो पिक्सारखौबो नोंथांमोना नायनो हागोन नै दा बावैसो 1 घन्टानि एसे बारबाय आरो नोंथांमोना नायनो हागोन नै मदि बिथाङा नोंथांमोननि बे पीएम किसान सम्मान निधि योजनानि 17 अनसुंथाइनि फैसाखौ सोनानै हरनो थाखाय साइनखौ होबाय सिगनेचारखौ होबाय बे पीएम किसाननि खामानियानो बिथांनि नैबे थार्ड टार्म प्राइम मिनिस्टार जाखांनायनि उनाव गिबि खामानि दै बेखौ मिथिना लाबानो जाबाय दा बिनिफ्राय खोथाया जादों नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव फैसाया माला हाबफैगोन प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा बे फैसाखौ सोना हरनो थाखाय मोनसे इभेन्टखौथ' खालामखायो नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिखायनो इभेन्टआ जाखागोन आरो बे साननैसोनि उनावनो बे इभेन्टआ जानो हागौ नोंथांमोना बारा गोबाव नेनो नांला नोंथांमोना बे साननैसोनि उनावनो पीएम किसान सम्मान निधि योजनानि फैसाखौ मोनगोन होननानै सानना लानो हासिगोन मानो होनोबा प्राइम मिनिस्टार नरेन्द्र मदि बिथाङा दायो माबा सिगनेचारखौथ' होखाबाय नालाय फैसाखौ सोना हरनो थाखाय दा बिनिफ्राय जोंहा बेहाय मोनसे इभेन्ट खालामगोन नरेन्द्र मदि बिथाङा नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव सोनानै हरखायो नालाय मोनसे मिटिं बिथाङा खालामगोन गासिबो जेनेबा अनलाइन माबाया होमबा फार्मारफोरजों बिथाङा रायज्लायनानै फैसाखौ सोना हरो बेखौथ' नोंथांमोना मिथिखागौ दा बेनिखायनो बेबायदि बिथाङा मोनसे प्रग्राम खालामनानै नोंथांमोननि बेंक एकाउन्टाव साननैसोनि उनावनो सोनानै हरखासिगोन आरो सिगनेचारखौथ' दायो बिथाङा होखाबाय नालाय दा बेनिखायनो नोंथांमोना दायो मोनसे खामानिखौ मावनो हायो दै जायफोर नोंथांमोननिया एफडिअ प्रसिडा न' जानानै थानायनि थाखाय फैसाया हाबाखैमोनबा दायो स्टेटासखौ चेक खालामना नायबाय थाबानो जाबाय मानो होनोबा नोंथांमोननि फैसाया एबाराव हाबखागोनखा नैबे 17 अनसुंथाइनि फैसा सोनायाव जयै नोंथांमोना मोनफानो थांगासिनो दङ दा बेखिनियानोमोन माबाफोर नोंथांमोना सोंनांगौ दङबा भिडिअ कमेन्ट बक्सआव नोंथांमोना गासिबो कमेन्ट खालामबानो जाबाय आरो बे भिडिअखौ नोंथांमोना गासिबनोबो शेयार खालामबानो जाबाय जाहाथे गासिबो बे भिडिअनि बागै बे आपडेटनि बागै गासिबो मिथिनो हायो दा बेखिनियानोमोन चेनेलखौ नोंथांमोना साबस्क्राइब खालामनानै गासिबो लाबानो जाबाय आरो नोंथांमोना भिडिअखौ लाइक खालामनो दाबावदो भिडिअखौ नोंथांमोना लाइक खालामबानो जाबाय गोजोन्थों